नोंसोर अबाय दै लायनो नागिरदों? बाङालिफारा। नोंसिनि गामियाव दै गैया नामा? दैखौनो हराबा जों माखाव। ओमफ्राय दा जों खल होयोमान दै हरा जोंलाय। एथ' खल होयो जोङो। दैखर दंना गैया गामियावलाय? दैखर गैया, दंखलाबो दिगदार जारला नै। मानोथो एथ' खल होयो जोङो, मानोथो दै हरा फालाय जोंलाय? दा बेसे गोजानाव लायनांगौ दैखौ? बाङालिफोराव लायनोसै। गामियाव दैखर गैया? गैया, दैखरबो गैया, दंखलाबो गैया नै। जों एथ' खल होयो मानो हरा जोंलाय? दा नोंसिनाव एमएलए माने दैखरफोर बानायना होफैयाखै नामा? गैया, दैखराबो गैया, दंखलबो गैया। नोंसिनि गामियाव एमएलएफोर ओरैनो फैबाय बायो नामा ओरैनो? एखमबा फैयो होमबाबो नायफिनग्राङा। फैबाबो नायफिना। दा बिदिबा दै गैया होमबा ने? दैयानो गैया। दा बेसे गोजानाव दा बाङालिफारायाव लायनो होननाया? बै बर' गामि बारनानै बाङालिफारा दङ। बेवहाय लायनोसै। दाथ' जोबोद खस्थ' नङा होमबा? खस्थ' जाथारबाय नै। दे। दै राननाय समावसो दैयानो मोनजाया। दे होमबा।